खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ जनायाव नंखाय रांनि नट बोखांदों आरो सासे बांलादेशी सुबुंखौ खानाय जादों। मैया जनायनि आमरापुर गामियाव 1,29,000 नंखाय रांजों लोगोसे सासे बांलादेशी सुबुंखौ TMPK सुबुंफोरनि मददजों खायो आरो जनाय पुलिसनो गथायना होयो। मिथिनो मोननाय जायोदि गलादारा गाली सिकारी गामि पन्चायतनि सिङाव थानाय अमरपुर गामिनि गेलामालनि गलायाव सिगारेट बायनायखौ सन्देह खालामदोंमोन। पुलिसआ हमजानाय बांलादेशीनिफ्राय गांसे नंखाय आधार कार्ड आरो गुमानि सिक' मुंनि लेबार कार्डबो बोखांदों। बे सुबुङा गावखौ बांलादेश साफेयारनि गुम आली होनना सिनायथि होयो आरो गनायना लायोदि आरोबाव सानै जनियारफोरा थेलाम ओनसोलाव दं आरो बुंबावदोंदि बिसोरो जि जोमनि फालांगिनि थाखाय फैदों। नैथि खौराङाव दङ मैया जोहोलाव बालिराम बर'नि 29थि मुंख्लं सानाव बिटिआरनि EM दावबायसा बर'नि गिदिर आरो बाखनायथाव फोसावनाय गावनि बेरगाव बियाबनि सिंनि एबसु NDFB आरो BLTनि मुंख्लं नखरनो सलार आरो मुंख्लं नखरजों लोगोसे बियाबनि गोरिबसिन थाखोनि नखरनो ई-रिक्सा राननानै होनाय जागोन होनना फोसावदों आरो बे मोजां फोसावथायखौ बैसागुनि सिगाङावनो मावफुंनाय जागोन होननानै बुंथियो EM दावबायसा बर' बिथाङा। थामथि खौराङाव दङ डक्टर अनजालि दैमारिया मिरु BPFनि नेहाथारि बिबाननिफ्राय ओंखारबाय। ब्रैथि खौराङाव दङ चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोन 16 गामिफोराव माइनरिटि मुस्लिम हारिनि सुबुंफोरनो गोथार ईद फोरबोखौ नोजोर बोनानै आइजोफोरनो गानग्रा सारि आरो हौवाफोरनो लङि राननानै होदों BPF दोलोनि दैदेनगिरि जिसुआ सुमफ्रामारिया। बाथि खौराङाव दङ आं फाइनालाव थांखानायसो BPF आरो UPPLनि गेजेराव सेमि फाइनालनि थाखाय रेडि जागासिनो। दिनैनि दिनाव जुदि बिसायख'थि जायोब्ला देरहानाया 101% गेरेन्टि होनना गोख्रों रावजों बुंथिदों राजिब ब्रह्मआ। BPFनि लाइमोन दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मनि सायाव MCLA राजिब ब्रह्मआ गोख्रों फिनजाथाय होदों। द'थि खौराङाव दङ बरपेटा पुलिसआ सिमलागुरियाव गान्जाजों लोगोसे सासे लाइमोनखौ हमनो हायो। गान्जाजों लोगोसे हमजानाय सुबुंखौ उदालगुरि जिल्लानि मासबादनि अजित बसुमतारी होनना मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय सेनं गरहागा गामिनि मयना बसुमतारीया खारखुमानानै दं। अमा फिसा लायनो होननानै थांनाय मयना बसुमतारीया खारखुमानानै दङ। फिसाइया फोरमायनाय बादिब्ला खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम जाबाय मयना बसुमतारीया गावनि सानै फिसा आरो फिसायखौ थगायनानै न'निफ्राय खारनाया। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला 9707462563 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों फिसाइ निरन्जन बसुमतारी बिथाङा। दाइनथि खौराङाव दङ रामफलबिल ट्राइबेल संघआ खुंगा 6थि बोसोरारि जथुमा खुंदों। बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बादि देग्लायबो सानसेनि हाबाफारिजों रामफलबिलनि सिङाव थानाय मुंख्लं सुजित नार्जारी रायजोआरि नब्लां आथियाबारि थिनालियाव रामफलबिल ट्राइबेल संघनि 6थि बोसोरारि जथुमा खुंदों। फुंनि समाव रुंसारि थानेश्वर नार्जारीनि हाबग्रा लामाखौ बेखेवनाय आरो मुंख्लंनो बिबार बावना हाबाफारिखौ जागायजेनो। मैयानि बे हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै नुजाथिनानै हाबाफारिखौ बेखेवना होयो मानब सेवा संघ NGOनि आफादगिरि एबा UPPL दोलोनि CWCनि मेम्बार बिरखां बर' बिथाङा। हाबाफारियाव नुजाथिनायजों लोगोसे ट्राइबेल संघनि गेजेरजों आसामाव थानाय गासै मोन 14 ट्राइबेल हारिखौ खौसेथि लाबोनो आरो जौगानाय लाबोनो थाखाय खामानि मावदों होनना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथियो बिरखां बर' बिथाङा। गुथि खौराङाव दङ उदालबारियाव बिना बिउटि सेलुन एन्ड मेकआप एकाडेमि गोदानै बेखेवदों। बाक्सा जिल्लानि उदालबारियाव बिना दैमारिया गोदानै बिना बिउटि सेलुन एन्ड मेकआप एकाडेमि बेखेवदों। बे एकाडेमिखौ बेखेवनानै होयो मुसलपुर बियाबनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। गोदानै बेखेवनाय बे गलायाव महर साजायनाय खानाय सिननायजों लोगोसे फोरोंथाय होनाय जागोन होननानै मिथिहोनायजों लोगोसे ओनसोलनि गोसो गुदुं सोलोंसाफोरखौ बे एकाडेमियाव सोलोंफैनोबो खावलायो बिना बिउटि सेलुन एन्ड मेकआप एकाडेमिनि बिगोमाया। 10थि खौराङाव दङ गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 12थि 3 बोसोरारि जथुमाया साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय चाकमा बाथौ थानसालि दाउब' गाथोन बियाबाव साननैनि हाबाफारिजों गसाइगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 12थि 3 बोसोरारि जथुमाया मैयानिफ्राय जागायजेनबाय। मैया गिबि सानाव गाहाय हाबग्रा दरखंखौ सतीश चन्द्र बसुमतारी, गाहाय सायनासालिखौ फार्दिनान्द बसुमतारी, जामुंसालि बायदिफोरखौ बिथांमोना बेखेवनानै होयो।
बेनि उनाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाफैनाय थान्दैफोरखौ आजावनाय DWC मेल, बाथौ आर'ज बायदिफोरा जानानै थाङो। दिनै जोबथा सानखालि गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनो साखाफारा खालामनाय जादों। 11थि खौराङाव दङ फिन खारलायबाय सासे 6 बोसोर बैसोनि गथ'नि बिमा रिजिना बसुमतारी मुंनि बर' आइजोआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय नर्थ रामफलबिल गामिनि थमास बसुमतारीनि बिसि 6 बोसोर बैसोनि सासे गथ'नि बिमा रिजिना बसुमतारी मुंनि सासे आइजोआ न'खराव एसे दावराव जानानै थांनाय 19 फेब्रुआरि सानखालिनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनि उननिफ्रायनो दिनैसिम जेबो खौरां मोनाखै न'खरनि सुबुंफोरा। खौरां लासेयावबो खौरां मोनैलाय हालाय हाफाय जादों फिसाय आरो फिसाजों लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरा। जेरावखि थाया मानो फिसा आरो फिसायनि बाथ्राखौ साननानै बिहामजोखौ थाबैनो फैफिननो खावलायहरदों बिहाव देबेश बसुमतारीया। बेजों लोगोसे सावगारियाव होनाय आइजोखौ सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला 9954043303 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों न'खरनि सोद्रोमाफोरा। 12थि खौराङाव दङ गलाघाटनि फानजानाव बर' कसारी एग्रि एडभाइजारि सेन्टार बेखेवदों EM प्रदीप स्वर्गियारिया। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय फानजान दावहा फोथाराव नागा जाथायजों लोब्बा गोनां मोनसे जारिमिनारि जायगायाव बर' कसारी एग्रि एडभाइजारि सेन्टार बेखेवदों। बुंनो थाङोब्ला बे ओनसोलाव बर'फोरा जेब्ला रायजो जाजेनदों 1979 मायथाइनि 5 जानुवारि खालाराव बे ओनसोलाव रायजो जानाय बर' हारिजों लोगोसे गासै हारिसाखौनो नागानि मोनसे हानजाया बुथारग्लुंदोंमोन। बर' कसारी अनसाय गाव हायुं खुंथायनि 2022 आरो 23 मायथाइनि रां बावजानि गेजेरजों गंसे 10 लाख रांनि बर' कसारी एग्रि एडभाइजारि सेन्टार गायसननायखौ बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारिया।